आजिरा मोननाय जोंनिनो जायगानि सानजारि नोगोरनि मुस्रि ललित चन्द्र बर' मानगोनां बिथांखौबो जोङो मान बावनो साननाय जादों। आरो लोगोसे सासे गुन गोनां माने बिथाङा आबादारि, बिथांनि मुङा जाहैबाय फनि महन औवारि, बिथां गलाघाटनि, बिथांजोंनोबो जों मान बावनो नागिरदों। जायखिजाया गाबोननि हाबाफारिखौ जों खुंथायनि जानानै मोजाङैनो साखा-फारा खालामनानै खुंनो सिगांनाय जाहैदों। दा बाथ्राया जाहैबाय जोङो बर' कसारि अनसाय गावनि खुंथाया बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ खुंबोबाय थाबाय आरो खुंलांबाय थागोन। बाथ्राया जाहैबाय जोंनि सुबुंखान्थि सान, जाय सानाव जोंनि भारत हादरखौ जोङो मोनसे गनतान्त्रिक रिपाब्लिक कान्ट्रि हिसाबै जोङो बेखौ फोसावनो हानाय जादों। आरो बेनि दारैहाय जों दिनै जाय मोनथायफोरखौ लानानै जों खामानि मावबोदों, बियो जोङो बर' हारिया जाय लुबैनाय हास्थायनाय बा थांखि थाथायफोरखौ लानानै जों खामानि मावबोदोंमोन, बियो एसे नङा एनै बा जोङो मोनजोबनो हायाखै सिमा लानानै, नाथाय जोङो मोनबायखौनो बुंनांगोन खुंथाया। नाथाय जोंनि थाखाय आरोबाव जोंहा मावनांगौ गोबां खामानि दङ आरो जों मावजोबनायनि जे मोनसे थांखिजों जोङो नाजालायगासिनो दं मावफुंनो थाखाय, बियो सम लाबावगोन। अब्लाबो जोंनि नाजानाया दंबाय थायो आरो थानांगोनबो। आरो गासै बर'फोरनि गेजेराव दिनै जोङो भारत हादरनि जि मोनसे खान्थि, बेजों खाबजानाय खामानि मावनांगौआव जों बयबो सिगांबोनो हानांसिगोन। आरो जोंनि गासै बिथिङावनो जों बोरै दावगानायखौ लाबोनो हायो, सरखारनि गेजेरजों थाफानानै, सरखारजों थाफानानै जोंनि मोनथायफोर, जोंनि जाफुङै जि मोनसे मावनो हायै हाबाफोर दं, बेखौ मावफुंनो थाखाय जों नाजालांनांगोन आरो साफ्रोमबो बाहागो लानांगोनबो। आरो जोङो दिनै बुंनो थाङोबा गोदानबो गोबां दिगावनो जोङो मावबावनांगौ दङ। जों लुबैनाय बायदि दाबो जाजोबथ'वाखै। दाबो जोंना बर' कसारि अनसाय गावनि खुंथायनि जि मोनसे गामि फोसावनाय हाबाफारि दाबो जाथ'वाखै, मिजिंथिनानै दङ। आरो बियाब दानो हायाखै, ओंखायनो बिसायख'थि गेलेनो हायाखै। जायनि जाहोनाव रां बावजाफ्राबो जों लुबैनाय बायदि रायजो राजा आइ आफा लुबैनाय बायदिबो जों मोननो हाथ'वाखै। अब्लाबो जोंहा मिजिं दङ। मानगोनां भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि दैदेननाय सोरखार भारत हादराव आरो लोगोसे आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथां दैदेननाय जि सरखार, बिथांमोननि गेजेरजोंनो गोग्लैसोनाय डाउन ट्रडेन मानसिफोरनि जि मोनसे मोनथायफोर बा जोंनि मोननो गोनां जि दाबि दावा, बेफोरो फारि फारि सुफुंजागोन होनना जोंहा मिजिं दङ। आरो जोङो बे मिजिंखौ लानानैनो खामानि मावलांबाय थागोन आरो नाजालांबाय थागोन जों जोंनि आंखालखौ। जानुवारि सुबुंखान्थि सान, बेखौ जोङो फालिनो लानाय जि गाबोननि हाबाफारि, बेवहाय गुबैयै जोङो प्रग्राम मोनसे हाबाफारि मोनसे साजायना लादों, थि खालामना लादों। बे फुंनि 8 बाजियावनो जोङो जोंनि माहारियारि जोंनि हादोरनि फिरफिलाखौ बिरहोगोन। आरो बे हाबाफारिखौ बिबान रुजुननानै मावफुंनो सिगांनो जेनेबा जोंनि खुंथायनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बा बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनिनो मासिगिरि बिथांमोननो बसुमतारी बिथाङा बिरहोगोन। आरो बावहाय जोङो गुबैयैहाय गुबुन गुबुन जोंनि फरायसालिफोर, बुंनो थाङोबा एस पि बड' गोजौ फरायसालि, लोगोसे उपेन्द्रनाथ नेसनेल एकाडेमि सिमेन्ट साफरि, आरो लोगोसे आहम बोराइ बाथौ इंराजि बिजों फरायसालि, बिनि फरायसाफोरखौ बेवहाय बाहागो लाफैनो आरो समफुंनि इउ एन एकाडेमिनि जोंनि फरायसाफ्राबो फोरोंगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन। बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। आरो बेवहाय माखासे हारिमुनि एसे फरायसालिफोरनिफ्राय बेवहाय डेमनस्ट्रेसन खोन्थागोन, बेयो मोनसे बादायथि बायदिबो जोङो बेखौ भारत हादर सुबुंखान्थि सान गाबोन 2025 मायथाइ 26 जानुवारि, बेखौ जोङो बर' कसारि अनसाय गावनि खुंथायाबो जोङो थांनाय 2021 मायथाइनिफ्राय आसाम सरकारा जोंखौ। सामलायथ'नाय जि मोनसे खुंथाय जोंनो बिबान होनानै जोंनो दानाय होदों, बे समनिफ्रायनो जोङो बुंनो थाङोब्ला भारत हादरनि गोनांथार सान हिसाबै 15 आगस्ट उदांस्रि सान फालिनाय आरो 26 जानुवारि भारतनि सुबुंखान्थि सान, रिपाब्लिक दे, बेखौ जोङो फालिबोबाय थादों। आरो बे फालिनायजों लोगोसे जोङो जोंनि बर'फोरनि बिटिसिनि बायजोआव थानाय आरो बे बिटिसिनिखौबो जोङो नायहरफानानै, जाय सुबुंफ्रा सोरबाया हारिमुआव, सोरबाया सोलोंथाइयाव, सोरबाया आबाद फोथाराव, सोरबा गेलेनायाव, सोरबाया बिब्दिनो समाजारि बिथिंफ्राव गुन गोनां आरो बिहोमा होलांनाय सुबुंफोर, बिथांमोनखौ जोङो सायख'नानैहाय मान बावनाय हाबाफारिबो लाबोदों। जायखि जेखि जाया, भारत हादरनि गाबोनो 2025 मायथाइ आरो 26 जानुवारि, बेयो भारत हादरनि सुबुंखान्थि सान, बयबो मिथिखागौ। देग्लायबो जोङो बर' कछारि अनसाय गावनि खुंथाया सानजारि नोगोर सिमोनसापरियाव जोंनि मावख'आवनो बेखौ जोङो खुंनो सिगांनाय जाहैबाय। दा बावहाय जोङो देग्लायबो गोनांथार आयदा हिसाबै जोंनि खुंथाया सरकारजों दाना होजाखांनायनि उनावहाय जों मा मा हाबाफारि मावबोदों, बेफोरनिबो मोनसे एनुवेल रिपर्ट बिजाब जोङो गाबोन बेखौनो खाबु लादों। बेजों लोगोसे जोङो बिटिआरनि बायजोआव थानाय जोंनि गुन गोनां जोंनि फुंखा सुबुंफोर बुंनांगोन, बर' हारिनि हारिखौ गायसननायाव बिहोमा होबोनाय जाय सुबुंफोर साबा, बेवहाय जोङो सायख'नानै बिथांमोननो गाबोन जोङो मान बावनो नागिरदों। जोंनि खुंथाइनिफ्राय बिथांमोनानो फारियैहाय कार्बि आंलंनि जोंना मानगोनां मुस्रि बिश्वेस्वर बसुमतारी, बे आगुनि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथाङा, आरो लोगोसे मुस्रि कमलाकान्त मुसाहारि, बिथाङाबो बर' थुनलाइ आफादनि आगुनि गाहाय नेहाथारिमोन। आरो बेजों लोगोसे जोंनिनो सासे बिदा गिदिर आरो आथिखालाव बिथाङा खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि, दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथाङा लेङाइ आफादगिरिनिबो बिबान रुजुननानै खामानि मावबोदोंमोन। आरो लोगोसे बिथाङा मोनसे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे।